Long live, Buagara long live, Promotha long live, Promotha long live. सिमना विधानसभा ने रामशंकर ते जुमिया सरदार पाराव बीजेपी बदल या करे तिप्रा मथा बदल ने बनारम खा खुंगब्रे चिचार नक नुखने खरक सारा बाची बोटार बगन बदल ने बना रम रवै लामसगै नाखा मिनिस्टर ऑफ स्टेट बिरसकेतु देबरमा तंगो टीडीसी नि ईएफ रविंद्र देबरमा तंगो वाईटीएफ नि आदंग्र जतनो सारी कहम तमके तिनी दल बिदल पातिनि या करे तिनी सिने बुबाल दाना होजागे ते तिप्रा मथा तिनी जॉइनिंग खालायगा ते चिनो जगह फाइमाजा फैगा चिने एक नंग सिमनानि विधायक चिने मुख्यमंत्री ते चिने 13 नंग सिमना तंमाकानि कैसा बर कैसा ईएम वो सारा दिप्रानि न कैसे बुंनि बिसिंथिनो जों दिनै ओ जगह जॉइनिंग खालायगा तामगे जोंबो हायनो जों जतनो माने ओवरटेक खालायगला चिने ओ जगह 42 फैमिली रामशंकर जुनियाव ओ बेबा जों थानसावन दङ ते 42 फैमिली ओ चिनि ओ जगह भोटार दङ 130 साइड भोटार दङ ओ बेबागनो जों थानसानि लामन फैगा जों ते जगह केबो माने ओवरटेक खालायगला जे चिनो जगह खरसा जोंनि फैमिली जुदि ओवरटेक खालायनायखाय जों आबनो बिसिं जों नायनाय बिनि बिसिङाव जों माने अयनाय बेयनाय जों आबनो जों डिसाइड खालायनाय आपसो जरनो ai sini ini joining program Paiman jangna sini borong gana sina Bidan Sabha Kendra ni borong gana sini char bisu kitan hambai keba hambai sina tomakari edisi am sayo basari sini hamkrai luka hamkrai bagai samungtang na ni basajak berendan baban telepon okra sini char agino MPT থেকে তো খেলা লাজাক আমগে বেলাই hambai sini sarno borong gana yem sarno हायनो हाय बरबाय सामुं थांनान बागै जातिन बागै दखन बागै जरामान फिका इसोर जरादि फिका आमगे हामबाय आं जरा कैसा 50 खायमान परे बिजेपि थांका बिजेपि थांमाने परे हायनो हाय वानचुका तिनि चिनि सारसं साका आरो चिनि दखन बागै जातिन बागै कक सानान बागै जरा माव माइया खालायबोनायखा आं आमन बागै आमगे इसोर बामनो सयया जेतु कुबै सामुं थांनाय चिनि बुबाग्रा लगी सानै दङबा तेबा आं खातं थका सारा ओमा हासिन तिब्रा हा हाय स्टेट ते राज्य तिब्रा राज्य हाय 7 राज्ययै कायसा पार्टी खलाय दङै ते बां खासरांगो तिथं थगो ते 27 तारिखो जे कायसा लुगुथुम पान्दा जन सभा कतर मा खलायनाय नि थाङै बुबागारा दिङै दङ तिनि बाय एनाउन्स खालाय दङ चिनि दा ग्याम चते ते जों ओमा हाय जरारगो जों लगिदिनाय बेलायनो नां आमगा आंनि जिउ वानचुका आं बिजेपि पार्टी याकरियाको तिनि तिब्रा मथल जइन खायका ते तिनि गोबांमा अकामिनिङै टेबल लगिरिखा आंनि बाक्साबो ते आं खासरांगो ते गोबांमा चिनि पूर्व सिमना डिसिप्लेस नि आमसेनि लुकुरक बरबो लगिरिखा आमगे जों बुसखाङो तेबो थिराङो सामुं खलाय थांनाय चिनि बुबागारानि नेतृत्वखे ते चिनारो बरं गोनां चिनि एम सार ते मिनिस्टार सार मनि नेतृ सामुं थाङै थांना आगिबो सामुं खलायका बेलाय नम्बरबो सामुं थाङै खासरांगो तेबो आं पाइथागमन कैसा बेलायनो चिन सासुना हामबाय आसक बसदरे बंनि लामा समस्या बरतिनि हिमिमा फायो कारण आमो गोबांमा समस्या तमनते चिनि एम सार बाय मिनिस्टार सार आमो समस्या खलाय समस्या तमनो समाधान खलायना बगै थांका तेइन चिनि नंग कवरिखा बुसकां 2026 नि 2026 नि जानुवारि हाबनो अकाम क्लियारनि थांनाय आमगे अकामिं बरनर खारो कुनु बायजने क्रिखा खा तंथना जरा एमबगे तिनि खरकसा आनि कुमुसाका ओ कामनो लुगि सुगिं किनो गारि आनो रिजार्भ खाइन गारि रक सजाबो जरा कैसा ताबो सय दङ ति रिजार्भ थाङो अनके गारि फाइमिया कुनु गारि फाइनेनि गसियो कामिवो फाइकेनो गारि नष्ट मोनबागे ते तिनि आमो हाइते नष्ट थाइ क्रिखा नं पारम्बर खासरांदि तंथकदि आमगे साव इसोर गोबांमा जागाव खा लगै तंदि नंनो इसोर आमो लामा फुनुका आंगा हामबाय जोंनो ते गोबां ककसालिया तिनि जनसभा बुसखांनोगा जों तंमाने आरो थांलायनाय 27 तारिखो पालखे आमगे तिनि ककिसो सामानि अरनो थांनाय हामबाय जतन मुताम पारासनु एमो चिंतिनि रामशंकर जुमिया गामियाव फाइसो कयजाक चिनि बरं गुनां एम ते चिनि जत लिडारशिप दंबायो तिनि अ सानजानि जराव सिमना माइनरिटी मोर्चानि प्रेसिडेंट बरं गुनां चिनि ताकु मनोज देबबर्मा ते सिमना मंडलनि मेम्बार चिनि ताकु प्रबीर देबबर्मानि नेतृत्वे
जों तिनि ओ जागायाव ग्रेन्ड टोटेल 48 फेमिलिनि 150 भोटार्स बरक सिनि बुबाग्रानि लगी सामं खायनानि बागै याप्रि सेवि फाइमान बागै बरकनो जों खाबाय खुबायनो लामसगो बरक फाइनाय 27 तारिखआवबो सिनि बुबाग्रानो लगिरिनानि बागै जत बेबागनो आगरतला सिनि आस्तबल मातो थानाय गे तिनि सारा त्रिपुरा अम हाइकेनो सिनि बुबाग्रानो लगिरिनानि बागै जत तिप्रासारक थानसाके फाइमान बागै जों जत तिप्रासारकनो खाकसांमाते हामजाक मुयाफोर हरो फाइदि जों अमता हाइकेनो सिनि दफानो जों फियगदानि बागै सिनि बोसाबुतै बुसुक सिनि नेक्स्ट जेनेरेशननि बागै जे खाथै कलांनानि सिनि थाइ अ थाइनो स्नामनानि बागै निजिनि मुं स्नामनानि बागै सिनि बुबाग्रानो लगिरिनानि बागैनो जों जत लोकरनो कयजाओ गे तिनि जे फाइनाय सिनि अरा सिनि TWF नि सिनि बरमगना जे GS बो दङ सिनि अरा सिनि ब्रुइरबो फाइ प्रेजेन्ट नं फाइके बरनबो न बेलाखिनो हामबाय तिनि अमा हाइके बुबाग्रानो लगिरिनानि बागै याप्रि सेमाबाय हामबाय